खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 20 सेप्तेम्बर 2023 बारायजाय बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय उलुबारि ओनसोलनि साउथ सरनिया हिल्सआव सासे गोदानै जुलि जानाय आइजोनि गोथै स' बोखांनो हादों। थैनाय आइजोआ थांनाय 3 दाननिफ्रायनो गावनि असे फिसायजों रुमाव भारा थाबोदोंमोन, नाथाय बे आइजोखौ गावनि रुम सिङावनो दौलें लानानै थैनायाव बोखांनो हादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय माइजिया बेगम आरो बिनि फिसायनि मुङा जाबाय साबदार हुसैन। थैनाय आइजोनि नखरनि मानसिफोरा पुलिसनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला बिनि फिसायानो गावसोरनि फिसाजोखौ बुथारदों होननानै दाबि खालामदों आरो दा बे जाथायनि सायाव गुवाहाटी पुलिसा नायबिजिरगासिनो दङ। दुथां फोरोंगिरि ओंखारदों। आसामाव दुथां फोरोंगिरिफोरा जोबनो थाङाखै, सानफानि उनाव सानफा बारायलांगासिनो दङ। नगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नगाव टाउन ओनसोलनि गंसे सोरखारि फरायसालिनि सासे फोरोंगिरिया सासे 5 थाखोनि हिनजावसा गथ'खौ आथोनारि इनाय खालामबाय थानायनि थाखाय आरो जिनाहारि खालामनो नागिरनायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों आरो बे दुथां फोरोंगिरिया बेबायदि जाथायखौ थांनाय गोलाव समनिफ्रायनो खालामबोगासिनो दंमोन। उनाव गथ'आ गासैबो जाथायखौ न'खराव फोरमायनायनि उनाव दायनिगिरि दुथां सुबुङा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दुथां फोरोंगिरिनि मुङा जाबाय आदार ठाकुरिया। गिबियावनो बे फोरोंगिरिखौ मिथिनानै लकेलनि मानसिफोरा बुदोंमोन। उनाव पुलिसा मिथिनानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जासिगोन। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बेतकुसिनि 27 नं राजा लामायाव सासे इ-रिक्सा ड्राइभारा गंसे गुबुन गारिजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै जिउ गोमादों। गिबियावनो बे ड्राइभारा थैयाखैमोन, उनाव हस्पिटालाव लांनाय समावसो हस्पिटालावनो जिउ गोमादों आरो बे जाथायखौ खालामनाय गारिया जाथायसालिनिफ्राय खारखोमालांदों। थैनाय ड्राइभारनि मुङा जाबाय धनेश्वर राय, धुबरी डिस्ट्रिक्टनि थागिबि, नाथाय धनेश्वर रायआ गुवाहाटीनि बेलतलायाव रुमाव थायोमोन। गोदान दिल्लीनि पाक्की कारुजी कासआव सासे सुबुङा गावनि असे बिसिखौ गुबुन हौवाजों सोमोन्दो दं होननानै सन्देह खालामनानै बुथारनानै खारखोमालांदों। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय द्रौपदी, 35 बोसोर बैसोनि आरो बुथारनानै खारखोमाग्रा फिसायनि मुङा जाबाय सुनील। बे समाव सुनीलखौ दिल्ली पुलिसा नागिरगासिनो दङ आरो बेखौ थाबैनो एरेस्ट खालामगोन होननानै दिल्ली पुलिसा रादाय होनाय जादों। बिटिआर ओनसोलाव हाबनो मोनैनि गहपुर हालामनि थालांनाय गामिफोरा गोबां दुखुनो फोरमायदों। दा दुखु मोननाय दङ, जोंनि बिखाया गावफ्लेजोबदों। मानो होनोबा दिनै ओरै गुथै माबाया ओरै दानखे दुनखे गावलांजोबनानै दिनै औगुरि, शिमुलगुरि बेफोरो जुदि बिटिआराव जुदि गोलैजोब्बायब्ला दिनै सिमलागुरि, जोंनि सिमलागुरिया राजगरजिङा मानो गोलैदिया? दिनै बे प्रमदआ दिनै बेखौ मा सानदों? जुदि बे गामि दरनै दरथामा राजगरजिं जिङा जुदि बिटिआराव जुदि हाबसननांगौ गैयाब्ला दिनै जोङो मोनफ्रोमबो कालेक्सन, मोनफ्रोमबो फरायसा आफादनि मिटिं तेजपुरावनो जों खैबार जाखो 10-12 बार जाबाय। जोङो दाहार दुहार लानानैबाबो जोङो गारि भारा लानानै जोङो मिटिं खुंनो थाङो। लैहोर लैहोर रायजो राजाफोरा बिखानि थैखौ दै खालामनानै दिनै बेयाव हेफाजाब होदों। दिनै सिमलागुरि बे राजगरजिं जिं, मिलनपुर, दमनपुर बेफोर अरुणाचल बर्डार जिं जिंनिया मानो गैया? मानो दिनै जोङो प्रसार मोनाखै? मा खालामनो सानदों प्रमदआ? बे प्रमदआ दिनै गुबुन हारिखौ लामानाय माबा अनसायनानै गुबुन हारि हिनजाव लानानै दिनै साला बे बर' हारि गामिखौ, बर'नि राजगर जिं जिं अरुणाचल बर्डार जिं जिंखौ दिनै मानो नायसननो मेगन गैया नामा बेनाव? हो? आरो दाख्लै बियो बावाखैनो नै अरुणाचलाव बे फैयै फैयै जोंनि बे सिमा बाउन्डारि जिं जिंखौ बियो चिफ मिनिस्टारनो फाननानै जालांजोबबाय बे मुर्खआ। होमबा जोंनि सिमलागुरिया दिनै बिटिआराव जुदि गोलैयाबा गहपुराव फैनो जुदि गोसो दंब्ला गोदोना मा होननानै थाखा नोङो। आंलाय बुंखायो आरो बिटिआरखौ खेबबैसो रानबावगोन? हा? बिटिआरखौ खेबबैसो रानबावगोन प्रमद? नोंखौ सारखौनो होनला जोङो। मालायफ्रा सार होनोबा आं सार होना। होमबा नोंनि मैलुआ मा थागोन? हारसा हिनजाव लाग्रा? हो? अरुणाचल जिं जिंनि हाखौ फानना जानो थोआ।
बिटिआरखौबो बासि बासि गालांग्रा नोङो मोसौ एफआरसियाथ' जानो होनो गुटि डकुमेन्टस बिबाय थायो हरबाय थायो दासिम एफआरसिनि माबायानो गैया जोंनियाव जों गामिया एफआरसिनि खोथायाव जेनेबा फैसाफोर खांनानै लाङो नामा खांनायाथ' लाङा लांनाया जोंनि बे लामा खरसल' जोंनो थाबायनाय जोंनो खरस जानाय बेल' खिन्थु गोजौ लेभेलाव जों हरफेरनो मोनाखै बेबो थिग थगायनाबो लाब गैया मिसा खोथाखौ बुंनानैबो लाब गैया जों मावनानै दांनानै जाग्रा जों खेथियक मानसि साख्रि बाख्रिबो गैया जोङो थगायनोबो गोसो गैया जा नुदों जा मोनदों बेखौ बुंदों नाथाय जोंनि बिटिआराव जों लोगोसे नैबे हाया माबार जाफानांगौ जोंना आरो बिटिआराव जोंखौ माबार सोसनफानांगौ हानि रिजाल्टआबो जोंनो माबार डिक्लेयार नांगौ नङाबा प्रमटआ बेयाव गफुराव आगान होफैनो मोननाय जानाय नङा Btrआव ओनसोलाव गले इनकाउन्टारनि जाथाय Btrआव ओनसोलाव गले इनकाउन्टार खालामनाय जाथायनि सायाव BTSनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रा मुलार बिथाङा बिजाथाय फोरमायदों बिथाङा बुंनाय बायदिब्ला प्रमद बर' आरो फेरेंगियासो मिथिसिगाव आथिखालाव मा जागासिनो दं होननानै रोखा बुंथिदों যোনে সরকার চলাই আছে ইহঁতে জানিব আমি যেটো গম পাওঁ তাৰ একো দগ নাই বুলি নিৰ্দোষী বুলি মই জানো অন্তত ইয়াত পেৰেংগা আৰু প্ৰমোদ বৰহে জানিব ইয়াৰ কথাটো অন্তত এইটো দুৰ্ভাগ্যজনক হৈছে এই ঘটনাটো আমাৰ কাৰণে এইটো হ'ব নালাগিছিল ইমান শান্তিকে আছিলে এতিয়া আৰু বিটিচিৰ গণ্ডগোল তো বিটিচিত ক'ব গ'লে শান্তি নাই বুলি আমি ক'ব পাৰি এতিয়া আমাৰ দিনতো এনেকুৱা হোৱা নাছিলে এনেকুৱা সেইটোই ঘটনা নাই এতিয়া প্ৰমোদ বৰৰ দিনত সেইবিলাক ঘটনা হৈয়ে থাকিব তাৰমানে সেই শান্তিকে চলাব পৰা নাই মুঠতে অশান্তি সব জাতি অশান্তিতে আছে সব জাতি অশান্তিয়ে আছে আপোনালোকেও মিডিয়া যোগেদি দেখি আছে সবে ৰাইজে দেখি আছে যে মানে ভাল নহয় পৰিৱেশটো বিটিচি পৰিৱেশটো সেই পৰিৱেশটো যাতে ভাল আনিব পাৰে তাৰ কাৰণে মই পূজাও কৰিছোঁ গীৰ্জাটো মই প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ মুঠতে সকলো ধৰ্মকে সন্মান দি পেলাই মই শান্তিৰ কাৰণে মই প্ৰাৰ্থনা কৰি আছোঁ বাছ গাঁৱৰ বাসিন্দাসকলে নাই প্ৰমোদৰ কেৰেক্টাৰটো সেইটোৱে পইচা খাব বিল নাদিব একে ঘটনা ফেৰেংগাও এনেকুৱা পইচা খাব বিল নাদিব ইহঁতৰ কেৰেক্টাৰটো সেইটোৱেই খাব খাই পেলাই আৰু মাৰিব বাছ সেইটোৱেই ছাৰ যিসমূহ বন ধ্বংস হৈ আছে এই বন ধ্বংসত কি বৰ্তমান চৰকাৰখনে জগৰীয়া নেকি ছাৰ আজিৰ দিনত যোনে UPPL কৰে ইহঁতে বনটো আনিব পাৰে বুলি মই গম পাওঁ যোনে UPPL নকৰে ইহঁতে একো নাপায় সেইটো মই গম পাওঁ যোনে UPPL কৰে ইয়ে PMAY ভোটটো পায় যোনে UPPL নকৰে ইহঁতে PMAY ভোটটো নাপায় ইহঁতৰ কেৰেক্টাৰটো সেইটোৱেই আমাৰ দিনত আমি চৰকাৰ হ'লেও কোন UPPL কোন BJP কোন UDF কোন কংগ্ৰেছ এইটো আমি চিনি পোৱা নাছিল গৰীব হিচাপে যিখিনি ফেচিলিটি পাব লাগে সেইখিনি ফেচিলিটিটো আমি দি আহিছে চৰকাৰটো এনেকুৱা চলাব লাগে কথা সেইটো দেই হ'ব নাই ইয়াততো ৰেঞ্জাৰক ধৰিবই লাগিব ৰেঞ্জাৰক ধৰিলেহে গম পাব গোটেই কথাটো ৰেঞ্জাৰক পিক আপ কৰিছে পুলিচে ভাল ৰেঞ্জাৰে গোটেই কথাটো কৈ দিব কি হৈছে কি হোৱা নাই ডিপাৰ্টমেণ্ট হিচাপে ৰেঞ্জাৰে দোষী ৰেঞ্জাৰক ধৰিবই তাৰ পৰা ষ্টেটমেণ্ট ল'ব তেতিয়া তাৰ পৰা গোটেই কথাটো ওলাব কেনেকৈ হৈছে কি হৈছে সেইটো বাছ কালি তামোলপুৰত মন্দিৰৰ যিটো কৰিছে ৰাজ্যবাসী কি বাৰ্তা আজি মই গণেশ পূজা চবে জানে মই ইয়াত কলকাতা টাউনত চহৰৰ মাজত যিটো গণেশ মন্দিৰ আছে তাতে মই পূজা अर्चना কৰিছোঁ नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि